हाय लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलाङो। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। दिनैनि भिडिअआव जों मिथिनानै मोनगोन जोंनि भारत हादराव गिबि मन्त्रि जानो हानाय गेदेरमा सुबुंफोरनि मुंखौ जों दिनै फारियै मिथिनानै लागोन आरो सोर सोर गेदेरमा सुबुंफोरा दासिम साबैसे भारत हादराव गिबि मन्त्रि जानानै थांखो आरो जानो हाखो जों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन। थारैनो नैबे भिडिअखौ गासैबो जोबजासिम नायलाङोब्ला जों दिनै नैबे भिडिअजोंनो मिथिनानै लानो हानाय जाहैगोन। थुदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायलांदिनि। लोगोसे आं खावलायहरनाय जायोदि जाय बिथांमोना फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोना मोजाङै गोसो होनानै नायोब्ला एबा गोसोआव लायोब्ला थारैनो बैफोरखौ परिखा एग्जामफ्राव फैयोब्ला जोङो थारैनो लिरनो आरो बुंनो हागोन। गिबियावनो भारतनि गिबि मन्त्रि जानो हानाय सुबुंफोरनि मुं आरो सिनायथिफोर। सेथियाव पिटि जवाहरलाल नेहरू। दानिया नैथियाव गुलजारीलाल नन्द। दानिया थामथियाव जाहैबाय लाल बाहादुर शास्त्री। बिथाङा थामथि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया ब्रैथियाव जाहैबाय इन्दिरा गान्धी। बिथाङाबो ब्रैथि भारतनि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। बाथियाव दङ मरारजि देसाई। बिथाङा बाथि भारत हादरनि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया दथियाव चरण सिं। बिथाङा दथि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया स्निथियाव राजिब गान्धी। बिथाङा स्निथि भारत हादरनि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया दाइनथियाव बिश्वनाथ प्रताप सिंह। बिथाङाबो दाइनथियाव गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया गुथियाव चन्द्रशेखर। बिथाङाबो गिबि मन्त्रि जानो हादोंमोन भारत हादरनि। दानिया जिथियाव पिभि नरसिंहा राव। बिथाङाबो भारत हादरनि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया अटल बिहारी वाजपेयी। बिथाङाबो जोंनि भारत हादरनि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया फैलायबाय एच.डी. देवगौड़ा। बिथाङाबो भारत हादरनि गिबि मन्त्रि जानो हादोंमोन। दानिया फैलायबाय इन्दर कुमार गुजराल।
गुजराल बिथाङाबो भारत हादरनि गिबि मन्थ्रि जानो हादोंमोन। दानिया 14थियाव डक्टर मनमोहन सिंह बिथाङाबो भारत हादरनि गोलाव सम गिबि मन्थ्रि जानो हादों। दानिया जोबथियाव दं नरेन्द्र मदि एबा नरेन्द्र दाम'दार दास मदि। बिथाङा दा जोंनि जोबथि गिबि मन्थ्रि जानानै दं एबा दासिम सोलिबाय थानाय। बिथाङा जोंनिनो भारत हादरखौ सालायगासिनो दं। बिथांनि मुङानो जाहैबाय नरेन्द्र दाम'दार दास मदि। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों।